Wow. Banda kopi full kopi misol दिनैनि ओंख्रिया बेखौ दिनैनि ओंख्रिया बान्दा कबिजों फुल कबिजों ज' एखेबारे मिसल ओमफ्राय दाउ बयलार लाबोदोंमोन दाउ बयलारखौ आङो संहैला गाबोन फुङाव संसै फिसाजोनो लांनो बेलाय बान्दा कपि फुल कपि मिसल अरा खाट्रा रोहो रोखानै बन्थ'नि अर रोहो रोहो होननाय खोबहाबदो बिमा खोबहाबदो जगाव दै रेडि लाखाबाय खोबहाबबाय बेबायदि अरदाबनि अर बन्थ'नि अरजों संनाया बिराद टेस्टि जायो लोगोफोर गेसनिया बांद्राय टेस्टि जाया निमक होबाय लोगोफोर नै अरा गिलु बालु ब्लाव ब्लाव होबावबायसो औवा बन लायना फैबावबाय नै जोंहा न'आव बेबायदिनो संनानै जायो नै लोगोफोर हालदै होबाय अरा बारा जानोसै नामाथाय खोबहाबसै खोबहाबबाय अरा मोनसे हरदो नै फारसेथिं मोनसे गंसे ओरै जेनजार रोहो रोहो जाखाबायलै अरा बा फुरा टेस्टि जासिगोन आरोना लोगोफोर बनजों संनाय ओंख्रि ओंखामा बिराद गोथाव जायो जाहैदों टेस्टिनो एरबायलै लोगोफोर नै मा हालदै खमखो बरिया जाखासिगोनलै जब जब स्मल फेमिलि मोजाङै खोबहाबदोलाय बास बरिया मोनसिगोन नामालै बरिया जाहांबायनो बरिया थुग्लि मोजाङै मोनथारसै जाबायलै लोगोफोर नै ओंखामा होख्लायबाय जानाया नै बाव दंबावो नै माबा मैथाजों ना गोरान बरिया जाखादों बरिया टेस्टि जाखादों अराव संनाय ना बाहेरानि अरदाबाव जाबाय नंमारगौ बनजों संनाय ओंख्रि ओंखामफ्रा बरिया टेस्टि जामारो बिराद बरिया जादों टेस्ट मैथाजों नाजों बियो अरदाब गुदियावनो जाबाय बाहेरायावसो बरियालै लोगोफोर बाहेरायाव बायदि संना जानायनि मजाया आलादा जाथारो बरिया इन्टारेस्ट जायो
भिडिअखौ नायना माबायदि मोनदों कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आरोना लोगोफोर दोनथ'नोसैलै